हेलो लोगोफोर खुलुमबाय आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खनसे बरायनाय बावहरबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आंबो दासान्दि नोंथांमोननि अननाय आरो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ दिनै जोंहा माइ मारा होनसै माइ बजा रोगाबाय फुंनिफ्रायनो रोगाबाय ओमफ्राय नै दा माइ बजाखौ रोगाखांजोबबाथाय मारा होनसै नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडबा प्लिज जोबजासे नायलां ओमफ्य कमेन्टआव खिथाहरदो माने दानि जुगावथ' नै बयबो मेसिनजोंसो होजोबखायो नालाय इमारजेन्सि गोदोनि बायदि माबाजों मोसौजों मारा होला ओरैजाय मा होनोमोनलाय बावखा स्केन ओरै एरखांग्रा स्केनजों रावबो होखाला गोदो जाबाय एकदमबारे माराखौ ओरै होयै होनानै ओरै माबाजों स्केनजों एरखांलायनाय बेफोरबायदिबो गैला दाना मेसिनजों इमारजेन्सि ओंखायनो नोंथांमोननो देखायगोन र' स्केनखौनो बावलांजोबसिगोनदां ना जोङो लोगोफोर ओमफ्राय नै बे आं लानाया र' नैबेखौ होनो बावखा माइ रोगाग्रायाव ना नोंथांमोना मा नाम होनो दा जोंथिं होनो बावखा ओमफ्राय र' स्केनखौ देखायनोसै आं नै बियो स्केन बेबायदि स्केनाथ' जोङो गोदो माने मोसौजों होयोब्लासो ओरै स्केनखौ ओरै नाराखौ ओरै एरखाङोमोन माइ जिगाबखौ ओमफ्राय दा नै बेफोरबायदिनि प्रयजनानो गैला ना लोगोफोर माने मेसिनजोंनो होयो नै मेसिनजों होनो नागिरबाय दावराव जाबाय ओमफ्राय नै बे स्केना आगोलनिनो गोजाम बायख्लायबाय ओमफ्राय एसे जिगाब एरखांनो होननानै लोगोफोर नोंसिनिथिं मा होनो कमेन्टआव खोन्थाहरदे फैदो होमबा ना 이거 뭔지 발문제는 가오나니? 에이 리바지 예타고 린 라이브 나오지나 다 한다 야 아비자이래 자 이거 봐 다 मोसौजों बा गोदो मोसौआव ओरै बे हायाव ओरै लिरनानै सिथाबनायखौनो रग' नुबा जि लस मोनलायलायोमोन ना खलायोमोन ओरै गाखोलायनानै दा मेसिनजों बांगाल हिनजावफ्रासो लानो गोसो खायनायावबो रोङाबा थाङो खायनायाव
बेलासिलायबायना रजं रजङा दुगालिलि जानोल' दासान्दे मावनायावबो बिराद गोग्गोम गादे जमा खालामसै दुगैनोसै दखानाव मेथाइ जाहैसै